लोगोफोरजों बान्दो हगारनो नागिरदोंना बे बान्दोआव थांगासिनो आङो बेसेबां मोनो नाखौ नायलांबाय थादो बिसोरो एसे बुरजा मोनो ज' लोगोफोर नायलांबाय थादो साग्राया नै इया नांबावगोन ना बिसोर फैबावगोन दा थोगोन ना थोआलै बेखौ मोनल' ना 아야, 보르 돼. 아가 없으면 문 아파 오늘. 나는 핑다올래. 집에 집에 잡아내래. Câu bằng vậy. này lại cho các bạn. 이 성문은 방법이 나 마셔. 나 이 친구는 방법이. 끊어 오케이. 친구는 매 에이, 나 술 동어, 마물 동어, 고리 동어, 신기 동어.